सोंनोसै आब'नावनो गावनि गोसोथोनाया सोर ना मा होनो रायजोफोर आब'आ सोरखौ लिंहरो मानो बिदि बुंबाय थायो सोरां आं बिराद लाजिबायसो लाजिनानै आंना मोखाङानो गोजा जाजोब्बाय मा खालामबावनो मानो बिदि एदावबाय थायो हामालै गावबा गावनि गोसोथोनायखौ खिथानानै लानांगौ थाबा उद्रायोनो लिंहरदो नामाथाय आब' आं लाजियो नोङो लिंहरदो नोंनो लिंहरदो आब' स्रायनो आंलाय बोरै गावनि एक्टरखौ बिदि लिंहरनो हानो दे नोंनो लिंहरदो ना सोरां बिदिब्ला आंनो लिंहरथारसै रायजोफ्रानो लिंहरदो नामाथाय आं लिंहरसै दे बिदिब्ला जोंनि जौस्रांसिम फैगासिनो दङ आब' हेलेनानि गोसोथोनाय जाबाय लिंहरबाय जोंहा कमेडि किं होननानै बुंजायो जोंनि बर'नि गेजेराव सार फैलाजे बरगयारी बिथाङा दंफैखायो जोंनि सिगाङाव आखाइ खबदो आखाइ खबनानै होनांगौ बयबो लाबोनांगौ दा सारखौ मानो दाबो फैयासैथाय ना सिरि सिरि अबावबा खनायाव लाइनसो मारै खुंबागासिनोथाय आंना फैनोसै दे सोरां दे सोरबाफोर एदावबायदों खोमा मोजाङै खेल ला बुंनो थाङोब्ला आंबो बे आदामोननिफ्रायनो एसे नायै सोलोंबोनाय बिसोरनिफ्रायनो एसे नायैनो रोंबोदों दाबो अनेक सोलोंनांगौ दङ दासो एसेल' रोंदों जोंना सोलोंनांगौआ जोबा जिउआवहाय सोलोंलांबाय थागोन नङा होमबा रायजोफोर बिदिब्ला आदाखौ आं जौस्रांसिम लिंहरनोसै नै फैबायानो बिदिब्ला साब कमिटिनिफ्राय आदाखौ बरायनोसै आखाइ खब रायजोफोर गोजोन्थों हेल' बैसागोनि बयनिसिमबो आंनि खुलुमनायखौ बावहरबाय सिगाङाव जोंनि मानगोनां आलासि बिथांमोनाबो दङ बिथांमोननिसिमबो गोदान बोसोरनि आंनि खुलुमनायखौ बावहरबाय गोबाव जाबायमोन आमाइनि फिसाजोखौ नुयैया दिनै नुनानै बिखाया गुरलुब मावदों आंना दहाय मेन्देलाया बुंलांदों आंखौ हाबा जाबाय होननानै आं गोसो खाथियाव दङ आमाइनि फिसाजोआ हाबा जाथ'वाखै रायजोफोर आं ओरैबायदि समा फैब्लासो हाबा जागोन होननानै बुंदों माने बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ लोगोआव ओरैनो फ्रि मोनबोफानाय मेरि वान गेट वान फ्रि बै गोदो साबुन थरसे बायबा थरसे फ्रि मोनफायोमोन बाय वान गेट वान फ्रि दा बेबायदि होननानै आङो सानसेखालि बै आदा बिग्रायखौ बुंबाय आदाया बुंबाय थायो नालाय फंबाय मानो दाबो हाबा जादियाब्रा होनना आं बुंदों सासे लोगोआव मोनबोफानाय बेबायदि जाबासो हाबा खालामगोन आं होननानै आं नागिरनो र' फंबाय होननानै आदा बिग्राया नागिरबाय नागिरनानै दान मोनथामसो उनाव आंनो फन हरबाय मोनबायलाय फंबाय माखौ मोनखो बै सासे हाबा खालामबा सासे फ्रि मोनफानाय जाबाय हाब हामथारबायलै आदा नोङो लानानै फैदो आंबो थांगासिनो दं होननानै आंबो फैबाय गावबो लानानै थांबाय लामा गेजेराव लोगो मोनलायबाय आं बुंबाय बोरो आदा एसे देखायदो सासे गुबै गावदां मोदोमबो एसे दोंसाबो साफा देखायबाय बेनोलै फंबाय जाहैबाय हाब मोजाङानोथ' सासे फ्रि मोनबोफानाया बोरो होनबाय आङो दङ गारियावनो जाहैबाय दे बेखौबो देखायदो होनबाय
माबा गारि सिंनिफ्राय गुंग्राय फेटलाला नैसिनि दिहुनबाय मालै बेलाय आदा होनबाय आङो बेनो फंबाय फ्रियाव मोनफादों जाबाय हाब आंथ' बेबायदि होनाखै आं बुंदोंमोन बिब'खौ हाबा खालामबा बिनानावखौ लोगोआव मोनबोफानाय आंबो बारा बुजिस्लाबासैब्रा फंबाय ओरै जाबाय दा बेबायदिनो दिनैसिमबो हाबा जानाय जायाखै जियानो जा रायजो राजा नोंथांमोन बैसागो बोथोर बैसागोनि मेथाइ दोंसे रोजाबनि नालेंखर सिङावनि सुसिला हायनारि सिखोला बैसागो बोथोराव रंजानाय सानावलाय मानिथो हांमादाहा नालेंखर सिङावनि सुसिला हायनारि सिखोला बैसागो बोथोराव रंजानाय सानावलाय मानिथो हांमादाहा नालायफोराव जाबाय हायला हुइला गोसो थोनायफोरजों जरा नालायफोराव जाबाय हायला हुइला गोसो थोनायफोरजों जरा जरा नालेंखर सिङावनि सुसिला हायनारि सिखोला
水了，在哪里谁去了？悲伤的奔腾，农家来手拿来把你自喊啊啦。来哈人家白海拉回啦，是特地可真就啦就啦。来哈人家白海拉回啦，是特地可真就啦就啦。是特地可真就啦就啦。是特地可真就啦就啦。खानाय हो सारलायनाय लिपस्टिक फुनलायना देलाय देलाय थाबायबोनाय खानाय हो सारलायनाय लिपस्टिक फुनलायना देलाय देलाय थाबायबोनाय आंलाय सानदोंसोमोन सिख्ला जालाय खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लावदुमनि बेवाइफोरसो खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लावदुमनि बेवाइफोरसो खानाय हसारलायनाय लिपस्टिक फुनलायना देलाय देलाय थाबायनाय आंलाय सानदोंसोमोन सिख्ला जालाय खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लावदुमनि बेवाइफोरसो खाथियाव फैब्लासो सिनाय हाबाय फंबाय लावदुमनि बेवाइफोरसो गोदो फैजेनबोला जायफोरजों लावगियोमोन बिमा जानानैसो गुफुरै गावदां बालेंलें नायनो मोजां गोदो फैजेनबोला जायब्रें लावगियोमोन गुफुरै गावदां बालेंलें नायनो मोजां हायो मा जादु दं बे क'क्राझारनि बिउटि पार्लार